Hello everyone, बयखौबो गोसो गोरबोजों खुलुमहरनाय थाबाय धामाका ब्लग्स इउट्यूब चेनेलाव। नोंसोर नुदोंना नुवाखै फेसबुक इउट्यूबफ्रा भाइरेल जाबाय थादों। गावखौ जोनोम होनाय बिमाखौनो सावथारदों, बुथारदों। गावनि जोनोम होनाय बिफाखौनो बुथारदों, सावदों। होनबा सानना नाय दानि जुगनि मानसिफ्रा माबायदि दं। होनबा ससे क्लिपखौ नायना लादो। बाक्सा डिस्ट्रिक्ट नया बस्तियाव दिनै गिख्रंथाव जाथाय जादों। बिमाखौनो दानथारनानै खावनो नागिरदों, खावफ्रामजोबना दोनदों मानसिखौ। आसरित गिनो लागा। आगोलबो बिफाखौ बुथारखांबायमोननो बियो, बे मानसिया। नोंसोरनो खोन्थिगासिनो दङ आङो मानसिखौ। नायलांबाय था, मानसिखौ खोन्थिगासिनो दङ आं। जोबोर गिनो लागा। बेनो मानसिया। बे मानसियानो बिमाखौ दिनै दानथारनानै खावफ्रामना दोनदो सेथ्लायाव। खोनानो मोनदों आगोलबो बिफाखौ बुथारदों होनना बुंदो। खानायनि स्टाइलखौ नाया माने बिनि खानायनि स्टाइल। बाक्सा डिस्ट्रिक्ट नया बस्ति। बिफाखौ बुथारनाया बोसोरनैयानो जायाखैमोन, 2.5 बोसोर ना माबो जायाखैनो आगोलो। दिनै बिमाखौ दांबाय। आसरित मानसिलि। 3 बोसोर आगोलाव बिफाखौबो बुथारदों होननाय खोनानो मोन्दों भिडिअनि गेजेराव। आरो लोगोसेनो गावखौ एसेबां खस्थ' मस्थ' जोनोम होनायनि उनाव जुदि खोनानो मोनो, माबायदि दुखु नांथावना। आरो गावनि बिमाखौबो एसेबां अननाय गैयाना। आंनिबा बे साइक' मानसि आरोना, मेन्टेल मानसि आंनि साननाय मथेबा। आरो बिदि मानसिखौ न'आव लाखिस्लाय थाना हरनाय बा मेन्टेल हस्पिटालाव हरनाया मोजांसिन आरो। फैसा थाखा गैयाबाबो मेन्टेल हस्पिटालाव होस्रानाया मोजां आरोना, बेबायदिखौ लाखिना लाब गैया। आरो भिडिअखौ नायना गोबां दुखु मोन्दों, गाबनो ओंखारदों। नोंसोर मा सानो मिथिया, नाथाय आं दुखु मोन्दों आरोना, बोरैबा मोनखांदों। माने गिलुनाय, माने सासे मानसिया बुथार जानानै सावजानाय। भाबिना नाय लोगोफोर, थ' भिडिअनि गेजेरजों बुंनो थाङो, आं जेबो बुंनो थाङा ना लोगोफोर। मोजां नांदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामनो, दाबाव बेसेना शेयार खालामनो, फंबायजों बर'जों सापर्ट खालामनाय। जय बर' हारि।